दिनैनि सानाव जीएसपी गैला, जीएसपीआ बजासो। दिनैनि दिनाव आरो जीएसपी गैलिया, जीएसपी खौ लानानै बार्डेन बायदि मोनसेसो फिलिं खालामनाय जादों। बिसायख'थिखौ जलेन दैमारिनि हाबा महरै लादों। एबा जलेन दैमारिनि हाबा होननानै लादों आरोखि। जीएसपीआ 2000बो भट मोननाय नङा। जीएसपी हिसाबै बेवहाय जेबो रायजो गैया। दिनैनि दिनाव 1-2 हाजारबो बिसोरनि माने भटिं जानाय नङा। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय फोसावथाय खालामनाया गोख्रों महर लादों। बेबायदि समावनो बिसायख'थिखौ लानानै जीएसपी हान्जा आरो इउपिपिएल हान्जानि गेजेराव बिटिसिआव जयै सरकार थासेयावबो सोमोन्दोआव गुलाय-गुजाय जानायखौ नुनो मोन्दों। दिनै 58 नम्बर तामुलपुर विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय सुक्लाय सेरफांनि नायनायनि बिबानाव थानाय इउपिपिएल दैदेनगिरि एबा मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ तामुलपुर बियाबनि सुक्लाय सेरफांनि नावकाथायाव फोसावथाय खालामो। बे फोसावथाय खालामनाय समावनो खौरांगिरिनि सिगाङाव राकेश ब्रह्म बिथाङा बुङोदि गण सुरक्षा पार्टिया इउपिपिएलनि थाखाय बजा बायदिसो। जीएसपी गैयाब्लाबो बिटिसिनि बिजेपि आरो इउपिपिएल जथाय सोरखारा गोजोनथाव थासारियाव थागोन। दिनैनि जोंनि फैगौ जि उपनिर्बासन बे निर्बासनखौ जोङो बे बाराव एसे बेतिक्रम हिसाबै लादों आरो बेखौ जों एबार जलेन दैमारिनि हाबा होननानै लादों आरोखि। दा फैगौ समाव जलेन दैमारिया जोंनि आसामनि बिथोरावनो बांसिन भट जोङो मोनसे लानायनि बिथांनि इलेक्सनजोंनो जोंबो मोनसे एक्सारसाइज जिहेतु जोङो बिटिआरनि इएम गासिबो दङ आरो स्टेट लेभेलनिफ्रायबो गोबां मिनिस्टारफ्रा जोंजों जगदान होगासिनो दङ, एखेलेगेनो खामानि मावगासिनो दङ। बेखायनो आं बुंदों एबार बे बाराव जोङो 1 लाखनिबो बारा भट लानानै तामुलपुर समस्तिखौ जों आसामनि बिथोरावनो बांसिन भट लानाय बे मोनसे रेकर्डखौ बानायनो थांगासिनो दङ। बेखायनो जों बिराद खुसि आरोखि जों बेयाव आं बे खोथाखौ बिटिआरनि इएम हिसाबै बुङा, आं इन्डिभिजुवेलि जुदि बुङोबा दिनैनि दिनाव आरो जीएसपी गैलिया, गतिके बे जीएसपी खौ लानानै जों ओरैनोबाबो माने बार्डेन बायदि मोनसेसो फिलिं खालामनाय जादों। गतिके जोङो ओरैनोबाबो जों गोजानो बिजेपि आरो इउपिपिएल आरो एजिपि मिलायनानै जों बिराद स्ट्रं। दिनैनि दिनाव जोङो जीएसपी गैयाबाबो जों कम्फर्ट लेभेलाव दङ आरोखि। मा होननो बुंनो थाङाखै, जिहेतु बिटिआरआव दानिसिमबो जीएसपीआ जोंजों सासे इएम हिसाबै इएम सासे दङ। गतिके दानि जि बिसोरनि डिसिसन 16 तारिखहालागै मोनसे अपसन दङ। 16 तारिखआव जुदि बिथांमोना थिखोनानै लायोबा अब्ला खिथुउननि जि माने जीएसपी जों थानाय जि रिलेसन बे रिलेसना कन्टिनिउ जागोन। आदारवाइज जुदि माने बिथांमोना जुदि थिखोनानै लायाबा बेखौ जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि जि दैदेनगिरिफोर दङ, बेबा जोंनि सीएम बिथां दङ, बे सीएम बिथाङा बेखौ माने डाइरेक्टलि डिसिसन लागोन आरोखि। बेखौ लानो हायो, बे गिदिर बाथ्रा नङा। जीएसपी हिसाबै बेवहाय जेबो रायजो गैया। दिनैनि दिनाव 1-2 हाजारबो बिसोरनि माने भटिं जानाय नङा। खारन रायजोआ दिनै सोलायनायखौ लुगैदों। प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे गोदान मोनसे समाज दानायनि थाखाय जि माने रायजोआ ज' जाजाय जादों, बेवहाय बयबो बोलो होफादों। प्रमद बर'नि साननाय हनायखौ मोगथां महर होनो थाखाय बिटिआरनि गासैबो रायजोआनो दिनै माने ज' जानानै दं आरोखि। मिनिथाव बाथ्रा, बिजेपि आरो इउपिपिएल जों बिदा फंबाय न'खरसे जानानै जों संसार खुंगासिनो दङ। बेवहाय बेबायदि बेक्तिगत लाभालाभनि थाखाय, गावनि राजनितिक सार्थनि थाखाय बेबायदि गोदाव सोराव खोथाखौ बुंनायाथ' बे गोरलै बाथ्रा। जि हक जों बेखौ खोनासंनोबो लुगैया। जों बिजेपि आरो इउपिपिएल जों बिदा फंबाय रोखोमनि जोङो स्टेटआवबो आरो जोङो बिटिसिआवबो जों रायजो खुंगासिनो दङ। जोंहा डाउट गैलायलाया आरो बे जीएसपी गैयाबाबो जोङो बिराद कम्फर्ट लेभेलाव दङ। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।